दायो आङोहाय एसे टाउनावहाय थांनो नामायदों आरो ना बबे टाउनावहाय थांनो नामायदों नोंथांमोनखौहाय आं दायो खोन्थागासिनो दायो आङो माने मानि थाखाय भिडिअ होनो हायाखै बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो नामायदों स' आंनि मबाइलाथ' गाज्रि जानानै दंमोन आरो ना बेनि थाखायनो आङो भिडिअखौहाय होनो हायाखैमोन बेनिफ्राय दायो जितु मबाइलजों बानायदोंना बेवहाय माने आं लगइन खालामनो हायाखै आरो ना बेवहाय आङो लग आउट खालामनो हायाखै नालाय बेनिखायनो आङो माने नैबे मबाइलावहाय लगइन खालामनानै भिडिअ बानायनो हायाखै आरो ना गाइस स' आं दायो बेखौनो फाहामनो नामायदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो ना जोङो दायो थांलांसै आरो ना बेनिफ्रायहाय आङो दिनै लानानै फैदों एकदम नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान गारि आरो ना गाइस स' नै बिथिंजाय जोङो माने आफानि गारिखौ लानानै देरला ओंखारबोलायबाय आरो ना गाइस स' नै आङो थांफागोन दायो नै ब्र'आ थांफागोन आरो ना स' नोंथांमोनाहाय नायलांबाय थादो Hey guys, welcome to back my YouTube channel kan Universe YouTube channel नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दायो जोङोहाय थांबाय थादों आरो ना गाइस थ' जोङो दायो माने फाजारनि एक्सपेक्टखौ लानानै एसे लेभेल मारिदों आरो ना थ' नै बिदिनो जों दायो मोनसे सक मोनफैबाय आरो ना बिराद गोबावनि उनावहाय नोंथांमोनाहाय भिडिअखौहाय नुनो मोनगोन आरो ना स' दायो आं मबाइल फाहामनो थांदों खिन्थु मबाइला हामो ना हामा बेखौथ' आं दायो बुंनो हाला आरो ना गाइस स' नोंथांमोना जुदि मबाइला हामोब्ला बे भिडिअखौहाय थाबैनो नुनो मोनगोन आरो ना गाइस स' आंनि मबाइला दायो माने गावसारजोब्बाय आरो आं नोंथांमोननो देखायनो मबाइलखौहाय नैबे गावनायानो माने मबाइला टाच जाला आरो ना दायो माने लकखौहाय आं खुलिनो हाला बेनिखायनो माने आङो दायो नोंथांमोननि सेरावहाय माने भिडिअखौ लाबोनो हायाखै आरो ना गाइस स' नोंथांमोना थाबैनो भिडिअखौहाय नुनो मोनगोन आरो ना दायो खैराबारि टाउनखौहाय सहैसिगोन आरो ना स' जों दायो माने खैराबारि टाउनाव थांगासिनो दङ जों बैयावनो मबाइलखौहाय फाहामनो हैगोन आरो ना स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दिनै माने बोथोराबो बिराद मोजां खालामदों आरो ना बेनि थाखायनो माने दिनै गाहाम नांदों थान्दा थान्दानो स' गाइस आंना मानो दारिया ओंखाराखै जेनेबा स' नोंथांमोना कमेन्ट खालामलाय आंनिया मानो दारि ओंखाराखै नैबेथिंबो दारियानो गैखाया आंनियाना बेथिङाव आन्दाजो एसे दं नोंथांमोना मानो दारि ओंखाराखै नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय गाइस स' मा लाबाथाय दारि ओंखारगोन बेनि मलमफोरखौ एसे लिरनानै हर अब्लासो आंबो माने आं दारिखौ नैथिखालि साबदारिखौ दिहुननो इच्छा जाथारा आरो ना बिराद इच्छा आरो आं नैथिखालिना स' गोबां नुयो आरो ना बर'नि खालामबाय थायो आरो ना स' जोंबो बिदि लानो इच्छा जायो आरो ना स' गाइस जों दायो माने खैराबारि टाउनखौहाय सहैसिगोन आरो ना नै दायो जोङो मेन लामाखौहाय मोनबाय आरो ना जों गाखोसिगोन बेयावहाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो स' मैयाथ' आं नोंथांमोनखौहाय माने मबाइल फाहामनो थांनायनि मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरो ना आं माने मबाइलखौहाय फाहामनो लांदोंमोन बे थिगानो आरो ना गाइस स' बेनिफ्राय आङो दुखान मोनहैनाय लोगो लोगोनो बे मबाइला माने टाच जानाय जादों आरो ना बेनिफ्राय आं बे मबाइलखौहाय फाहामदिया आरो ना मोजां आरो ना आंहा माने थांनायावहाय माने आङो दुखानिखौ खोन्थाहैबाय आरो ना मबाइलखौहाय माने फाहामनोथ' होखादोंमोन होनाया बेनिफ्राय माने टेम्पारखौहायथ' मोनखादिया बेनिफ्राय आङो माने बेवहाय खनसे थुनानै नायबाय आरो ना लकखौहाय बेनिफ्राय लकआहाय अपेन जाबाय अपेन जानाय लोगो लोगोनो आं माने बेनि जितु इउटुब चेनेल ना बेवहाय दंमोन आरो आंना ना बे गोदोनि मबाइलावहाय बेनिफ्राय बेखौहाय आङो लग आउट खालामनानै नैबे मबाइलावहाय लाबोबाय आरो ना गाइस स' नोंथांमोननोहाय आङो बे साननैसोनि गेजेरावनो माने भिडिअखौहाय लाबोबाय थानो नाजागोन आरो गोबाव जाबायमोन आरो ना भिडिअ होथारिया बेखौनो आं नोंथांमोननो माने शेयार खालामनानै दिनैहाय आरो खनसेबाव फिन माने भिडिअखौ बानायफिनबाय आरो ना माने बे मबाइला ओरैबायदि गाजा जादों आरो ना माने न'आव दोनबाय थानायाव माने टाच जाखायाखैमोन आरो ना बेनिफ्राय जितियानिखि दुखानाव मोनहैयो खोन्थाहैबाथाय माने मबाइलाहाय टाच जाबाय आरो गाइस स' नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थादो आरो ना स' नोंथांमोना आरो अननानै आंनि चेनेलखौहाय लाइक शेयार एन्ड साबसक्राइब खालामनानै होदो आरो दायो आं माने मोसौ लांनो फैदों बैयावनो माने नोंथांमोनखौहाय माने खोथाखौ शेयार खालामनो होननानै फैबाय आरो ना गाइस दिनैनि भिडिअखौहाय आङो एसेयावनो दोनथ'बाय आरो ना गाइस बाय बाय